जानानै 65तम जा बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्मायाव जोंखौ आलासि महरै लेंदोंमोन इउनाइटेड बड' पिपोल फेडारेसनखौ। थ' जोङो बाहागो लाफैबाय। बाहागो लाफैनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। गमामायैनो बड' साहित्य सभा बेयो मोनसे गिदिर मोनसे आफाद, जाय आफादा नङामोनब्ला जों हयथ' बर' माहारि, जों बर' माहारि हिसाबै सिनायथि होनायाव जोंहा गोब्राब जागौमोन। दा जोङो बेखौनो सोलोंनो हादों जे बड' साहित्य सभा होननानै बुङोब्ला बेवहाय बर'फ्रा फाराग फाराग नङा, जों एज ए हल बर'फ्रा बेवहाय खौसे जानानै बयबो फैयो ना, पलिटिकेलि जेबो इफेक्ट गैया, बयबो ज' जायो। बिजेपियानो जा, कंग्रेसआनो जा, बिपिएफआनो जा, इउपिपिएलआनो जा, बयबो दैदेनगिरिफोरखौ जों मोनसे प्लेटफर्माव लाबोनो हानाय बे बड' साहित्य सभा प्लेटफर्म। बेबायदि प्लेटफर्माव जोंबो बर' माहारियारि आफादनि दैदेनगिरि जानानै जों बेवहाय बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। जोङो गासैबो बर' हारिया जुदि साहित्य सभा बायदि साननानै जुदि खौसे जानानै जुदि थायोब्ला बुहुमनाङै जों बर' जाथिखौ फेजेननो हानाय दस्रा हयथ' जाथि ओंखारनो हायाबो जानो हागौ। बेखायनो जों बयबो बर' साहित्य सभानि जा गुन, बे गुन महरै जों पलिटिसियानफोराबो साननो सम जाबाय, माहारियारि आफादफोराबो साननो सम जाबाय। जों बयबो ज' ज' जाजाय खामानि मावलांनो गोनां जोंहा सम सफैबाय। जों बेवहाय फैनानै बेखौनो जोङो फोरोंनो सोलोंनो हादों। आरो आङो बड' साहित्य सभानि जा आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि सार आरो लोगोसे नेहाथारि, गाहाय नेहाथारि जोंहा नीलकान्त गयारि सार, बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनो सानदों। बिथांमोना मोनफ्रोमबो माहारियारि आफादखौ दिनैनि बे गेवलां मेलाव लेंहरनानै आलासि महरै बिथांमोना मान होदों, बरायदों, साफ्रोमखौबो नोजोर होनानै बिथांमोना बरायदों। बेवहाय जों जोबोद गोजोननाय मोनदों। आसा खालामो जों बोसोरफ्रोमबो बेफोरबायदि प्रग्रामाव जाहाथे जों बाहागो लानो हायो। जोंबो बर' माहारियारि आफाद हिसाबै बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरखौ जों सेरखाय बेरखाय जानाय बर'फोरखौ जोङो ज' फोथुबनानै ज' खालामनानै जोंबो खौसेयै लाखिनो जोंबो नाजागासिनो दङ। बेखायनो इयुनफ्रावबो जाहाथे जोंखौ सहाय मदद आरो बिथोन महरै जों बिथांमोनखौ जाहाथे लेंहरनानै जोंबो सिबिनो खाबु मोनो, बेखौनो जोंबो आसा खालामगोन। आरो जों सानफ्रोमबो जोंनि कनफारेन्सफोराव, मिटिं दावथिंफ्राव जोङो बड' साहित्य सभानि जोङो एडभाइस लाबोगासिनो दङ आरो सानफ्रोमबो लाबाय थागोन। आरो बिथांमोननि एडभाइसजोंनो जों सोलिनानै जोंनि आफादखौ दैदेनगासिनो दङ।